खुलुमबाय नोंथांमोनखौ सानसेयारि रादाबाव बरायनाय थाबाय आसा खालामदों नोंथांमोनाबो मोजाङैनो दं नोंथाङा जुदि निउस खोनासंनो मोजां मोनोब्ला बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला नोंथांमोना दाबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै दासिमहालागैबो 200 साबस्क्राइबार जायाखै दाबो 120 नामाल' साबस्क्राइबार जादों नोंथांमोननि मोनसे साबस्क्राइबारानो आंनि थाखाय जोबोर सापर्ट मोननाय थ' बेनिखायनो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम खारन बे चेनेला गोदानसो बेनिखायनो नोंथांमोननि सापर्ट नांगौ थावदो बिदिब्ला दिनैनि सानसेयारि रादाबखौ आं फोसावलांसै बे समाव बिटिसिआव फिन आरोबाव सोमजिबावगोन नामा बर'जों बर' सोमावसारनायखौ लानानै दाङाबाजि मख'नो गोनां बाथ्रा दि 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव मानगोनां हाग्रामा महिलारीनि दैदेननाय बिपिएफ सोरखारा प्रमद बर'नि दैदेननाय UPPL सोरखारखौ फेजेननानै हारसिङैनो मान 40 बिटिसि बियाबाव मान 23 हारसिङै बिसायख'थियाव मासि देरहासार जानानै जारिमिन सोरजिदों बे बिथिंखौ नोजोर बोनानै थामहिनबा बिटिसिआव बिपिएफ पार्टी सोरखार फैफिननायनि उनावनो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ फिन आरोबाव सोमावसारगोननि बाथ्रा फोरमायथिदों एबा बुंथिनायखौ नुनो मोन्दों थारैनो बिपिएफ दोलोनि फारसे फोथायनाय अनसायनाय गैया नामा बिपिएफ सोरखारा गोजोन आरो खौसेथि लाबोनो हाया नामा जेराव दिपेन बर'आ बिपिएफ सोरखार फैनाय लोगो लोगोनो बर' हारिखौ लानानै सोमावसारफिननो थाखाय खुगा बेखेवदों दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि दिपेन बर'आ ओरैबायदि बाथ्राखौ ससियेल मिडियानि गेजेरजों मिथिहोदों दि सिगाङावनो फोसावखानाय बायदियै फैगौ अक्ट'बर दाननिफ्राय BTR गोरोबथानि दफा मावफुंनाय आरो 125 भारत संबिजिरनि 6थि फारिलाइ सोरांनाय आरो BTRनो थोंजोङै रां दैथायहरनाय बायदि गोहो बांहोनाय फरायसालि सरखारि खालामनाय दाबिफोरखौ लानानै सोमावसारनाया आन्थोरजयै जागोन गासै बिबानगिरिफोरखौ साखाफारा जानो थाखाय खावलायबाय बेबादि पस्ट खालामनानै फोसावनायखौ नुनो मोन्दों दिपेन बर'नि रायजो राजा नोंथांमोन दिपेन बर'नि बेबादि खावलायनायनि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि दिनैनिफ्राय गोलाव बोसोर सिगांनिफ्राय बर' बिजोंनि सोलोंथाइ बिथिंखौ लानानै सोरखारि खालामनांगौखौ लानानै सोमावसारबोबाय थादों नाथाय आसाम हादोरसा सोरखारा बेनि सायाव खोमा होआखै आरो मोजां फिथाइ थायाखै नोंथांमोना बेबादि दिनैनि दिनाव सोमावसारबावोब्ला मोजां फिथाइ थायगोन होनना सानोना सोमावसारनायनि सोलाय बिटिसि सोरखारनि मदद लानानै सोलोंथाइनि जेंना आरो गासै बर'नि आद्रा थालांनाय खामानिखौ मावनो नाजायोब्ला साबसिन जागोन नामा मानोना दिनैनि दिनाव बर'ल' नङा गोबां हारि जनजातिफोरानो गावसोरनि मोननांगौ फिथाइनि थाखाय सोरखारनि हेंथायै गोबां खेब सोमावसारबोदोंब्लाबो बिथांमोना मोजां फिथाइ मोनाखै बेनिखायनो धरना हाबाफारि लानायनि सोलाय गुबुन राहा लामाजों जेंना जेंसिफोरखौ सुफुंनो हागोन नामा बेयो मोनसे सोंलु जानानै फैदों नैथि खोराव दङ बिटिसिआव UPPL दोलोआ 5 बोसोर सोरखार खुंनायनि उनाव फिन हाग्रामा महिलारीनि दैदेननाय बिपिएफ दोलोनि सोरखारा बिटिसिआव आरोबाव सोरखार सालायनो थांगासिनो दं बेनिनो फैगौ 5 अक्ट'बर खालाराव बिटिसिनि चिफ महरै आरो बिटिसि सोरखार दानायनि समायखेरा लागोन हाग्रामा महिलारीया मख'नो गोनांदि फैगौ 5 अक्ट'बर खालाराव क'क्राझारनि ग्रीन फिल्डआव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों हाग्रामा महिलारीया समायखेरा लागोन बे समायखेरा लागोन हाबाफारियावनो बाहागो लाफैगोन रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य बिथां लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बेनि थाखायनो मानगोनां हाग्रामा महिलारीया थांनाय सानखालि एबा मैया गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य बिथांमोनखौ लोगो हमनानै बरायनानै लादों बेराफारसेथिं बिटिसिनि बारग'सिम प्रमद बर'आ रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य थाग्रा खुलियाव थांनानै गावनि चिफ बिबाननिफ्राय ओंखारनायनि रिजाइनेसन बिलाइखौ गथायबाय BTRनि थालांनाय दफाफोरखौ लानानै हाग्रामा महिलारीजों ज' जानानै एबा खौसेयै मावलांनो थाखाय बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों प्रमद बर'नि खुगानिफ्राय थामथि खोराव दङ बिटिसिआव बिपिएफ पार्टीया सोरखाराव फैफिननो हानायनि उनाव क'क्राझारनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव थांनाय सानखालि मोनसे जथुमा खुंफुंदोंमोन जेराव दोलोनि दैदेनगिरिफ्रा बिसायख'थिनि उनाव गोदान बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल सोरखारनि समायखेरा लानाय हाबाफारिनि थाखाय आदब गोरोबलायनाय आरो साखाफारा जानायनि सायाव सावरायनाय जालाङो बिपिएफ पार्टीनि गाहाय आफादगिरि हाग्रामा महिलारीनि दैदेननाय दोलोआ बयनिबो गोरोबथायै गाहाय दैदेनगिरिफोरखौ सायख'दोंमोन
फारियै हाग्रामा महिलारिया गाहाय शिप, रिहन दैमारिया डिप्युटी शिप, लेङाइ दैदेनगिरि देरहासार बसुमतारिखौ EM आरो गुबुन गुबुन बिजाथिफोर देरहासार जानायखौ गावसोरनि बिबानाव दोननायखौ नुनो मोन्दों। मैयानि जालांनाय बे मेलनि गेजेरजों हानजाया मुंदांखा रोजाबगिरि थामहिनबा मुंदांखा मेथाइ खनगिरि जुबिन गार्गखौ मान बावदों। बड'लेण्ड सोमावसारनायनि मुंख्लंफोरखौ गोसोखांदों। BJP आसामनि गभर्नरजों लोगो हमनानै BTC सोरखार दानायनि मोन्थाइखौ दाबि खालामनानै बिथांमोना खावलायदों दि 3 अक्ट'बर खालाराव जानो गोनां समायखिरा लानाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै लिंहरनो थाखाय थांखि लादों। एबसुनि बिबानगिरिफोरनि न' पताका गावहरनायखौ लानानै लांहिन दख'रा एबसुनि फोरमायथि। कार्बि आंलं जिल्लानि लांहिनाव BTC बिसायख'थियाव BPF दोलोनि देरहासार जानायखौ लानानै बिथांमोनखौ मोजां मोनग्रा माखासे सुबुंफोरा पताका गावनानै रंजादोंमोन। बे समावनो सोरनिबा बिसायख'थिनि देरहानायनि आमेजखौ लानानै लोगोसे सोरखौबा दुखु होनाय, गाज्रि मोनहोनाय जेरै लांहिन दख'रा एबसुनि मावख', कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख'जों लोगोसे एबसुनि बिबानगिरिफोरनि न' पताका सावना गारदेर हरनाय लांगोनायाव गोसा सोदोबनि पताका सावनानै सुखुनि हेंथा होनायखौ जों दख'रा एबसुआ जेब्लायबो गनायना लानो हायाखै आरो जाय बिथांमोना बेबादि समाज बेरेखा हाबाखौ मावदों जों बिथांमोननि मुंखौ मख'वाखै। नाथाय दायनिगिरिफ्रा गावसोर गोसो जानानै गाबोननि गेजेराव जिल्ला बर' फरायसा आफादनि गाहाय मावख'आव फैनानै निमाहा बिफैनांगौ आरो बेखौ जुदि गनायना लानो हायाबा आयेननि राहा लानाय जागोन होननानै फोरमायथिदों मोनसे मेलनि गेजेरजों। आथिखालाव बर' समाजाव मानसि गोमानाय, हाबा जाखानाय आइजो गोमानाय, गथ' गथाय थाखाब्लाबो न'खर गारनानै सोरजोंबा खारलांनाय बेफोरबादि जाथाया गोदान बाथ्रा नङा। बेबादिनो धेमाजि जिल्ला जनाय रामदन्दिकारि कमलपुर गामिनि रुपेश्वर बर'नि आंगो बिसि अनजुलि बर' जाय 35 बोसोर बैसोनि। बिथांजोआ गावनि आंगो फिसाय आरो गावनि 4 गथ' गथायफोरखौ नागारनानै बहाबा खारखुमानानै दं। न'खरनि सुबुंफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला अनजुलि बर'आ सिगाङावनो खेबब्रै खारखांबायमोन आरो दायो फिन आरोबाव खारनायजों गासै खनबा जाबाय होनना फोरमायथिदों। 4 सेप्तेम्बरनि सानावनो ग्रुपनि खामानि मावनो होननानै फोरमायलांना ओंखारलांदोंमोन न'निफ्राय आरो दिनैसिम न' फारसे नुजाफैफिनाखै एबा न' फारसे थांफिनाखै अनजुलि बर'आ। न'खरनि सुबुंफ्रा फोरमायथिबावनाय बायदिब्ला न'नि 2 बिघा हाखौ सिरियै बन्दक होनानै रां लानानै थांनायखौ मिथिहोदों। लोगोसे गामिनिफ्रायबो सुदनि रांबो लानानै थांनायखौ फोरमायथिदों। बेनिखायनो अनजुलि बर'खौ नागिरनानै मोनैयाव धेमाजि जिल्ला गेजेर जनाय दख'रानि एबसुनि मावखुलियाव गोमानानै थानायनि गांसे लाइजामखौ होफैदों न'खरनि सुबुंफ्रा। आरो नुनाय एबा सावगारियाव होनाय आइजोखौ बहाबाफोर सोरबाफोर नुसनबायोब्ला जानबुं नम्बर 6001399794 आव फोरमायहरनो थाखाय खावलायदों न'खरनि आंगो फिसाय रुपेश्वर बर' आरो न'खरनि सोद्रोमाफ्रा। मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गनि न'खरा श्याम कानु आरो सिद्धार्थजों लोगोसे सिंगापुरनि CIDआव जुबिनजों सोमोन्दो थानाय साफ्रोमबो सुबुंनि बेरेखा अजद होदों। बिनानाव कुर्ग आरो गरिमा सुइकिया गार्गा होनाय बे अनलाइन अजदनि सायाव CIDनि हानजाया रबिबारनि फुंबिलियाव बिथांमोननि काहिलिपारा न'आव सहैदोंमोन। बे हानजाया जुबिन गार्गनि न'खरजों सावरायदोंमोन आरो लोगो हमदोंमोन आरो बे सावरायनायाव जुबिननि बिसि आरो न'खरनि सुबुंफ्रा CIDनो मिथिहोदों दि बे जाथाय जानायनि उनाव सिद्धार्थआ जुबिननि न'खरजों जेबो सोमोन्दो लायाखै। न'खरनि सुबुंफ्रा सोंथि खालामगासिनो दं दि जुदि बियो जेबो गोरोन्थि मावाखैब्ला मानो बेबादि आखु दिन्थिदों आरो बिथाङा मानो आसामाव फैनो हायाखै। जुबिननि बिसि गरिमा गार्गआ सिद्धार्थखौ लेंहरनानै जुबिननि फनखौ थाबैनो हरफिननो थाखाय खावलायदों। हिमाचल प्रदेशनि कल डिजार बायोस्फियार रिजार्भनि अनगायैबो गुबुन गुबुन 25 बायोस्फियार रिजार्भखौ इउनेस्क'नि वर्ल्ड नेटवर्क अफ बायोस्फियार रिजार्भ थामहिनबा WNBR आव सोफानाय जादों। बे बुहुमनां सिनायथिया हादोरसानि लाहौल स्पिति जिल्लायाव गोसारनाय 7770 बर्ग किल'मिटार ओनसोलखौ हादोरनाङारि रैखाथि मानसावगारियाव दोनदों। बे सोफादेरनायजों लोगोसे भारतआ दायो WNBR आव मोन 13 जिबमण्डलफोरनि फारिलाइ जाबाय। बे समावनो इउनेस्क'आ मोन 21 हादोरफ्राव मोन 26 गोदान बायोस्फियार रिजार्भ थिसनदों। थांनाय 20 बोसोराव बियो बयनिख्रुइ बांसिन अनजिमा। WNBR आव गासै दा 142 हादोरफोरनि 785 साइटफोर दं। 2018 मायथाइनिफ्राय आरोबाव 10 लाख बर्ग किल'मिटार मिथिंगायारि ओनसोलफोरखौ रैखाथि होनाय जादों, जाय बलिभियानि अरथाइजों समान। मख'नो गोनांदि मिरु आबहावा बिफाननि मन्त्रि भुपेन्द्र यादवआ एक्सआरनि गेजेरजों फोरमायदों दि भारतनि
Gold Desert Biosphere Reserve-खौ WNBR-आव सोसननायनि थिरांथाखौ सनिबारखालि पेरिसआव जोबथा सांग्रांथि होदोंमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। बेजों लोगोसे नोंथाङा लाइक शेयार खालामना होब्लानो जाबाय। गोजोन्थों।